हाग्रामा महिलारि बिपिएफ दला मानसि बुथारग्रा दल गोदना हास'दों गुलि गावदों। बनजार नार्जारिखौ एफआइआर होबाय। मैयाहाय आं बनजार ब्रादारनि मोनसे भिडिअ क्लिपखौ बे चेनेलनि गेजेरजों शेयार खालामदोंमोन दे। जानो हागौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव गोबाङानो नुखाबाय आरो बे भिडिअआ दासिमबो गोबां शेयार जालागासिनो दं दे। दा मेन खोथायानो जादों बनजार ब्रादारा बिपिएफ हान्जाखौ थांखिनानै सिगांनि जितु जालांनाय जाथायखौ लानानै गिदिर मोनसे सोंखारदों। तो बेनि सायावनो गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय बिपिएफ हान्जाया गोख्रों मोनसे एफआइआर होबाय आरो बिपिएफ हान्जानिफ्राय मोनसे गुवारै खेंफोरथि। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन। 4 नं जन्दुवार ब्लकनि सासे इउपिपिएलनि सापर्टार दावागुरिनि बनजार नार्जारि होननाय इउपिपिएलनि फेसबुक पेजाव जोंनि बिपिएफ दलनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बारग' बिटिसिनि चिफ बारग' बिटिसिनि सुक्ति सागरखारि आरो गोबां माखासे बिपिएफनि इउथ आफादनि दैदेनगिरिफोरनि बिरुद्धियै माखासे गाज्रि फेसबुक पेजाव भाइराल खालामदों। बनजार नार्जारि होननाय सासे इउटिउबारा बे बनजार नार्जारिखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों गसाइगाव जिल्ला बिपिएफनि जानानै गोख्रोङै जोङो बिथांखौ सोंख्रि हरनाय जायो जाहाथे बिथाङा जेनाखि प्रेस बिबृति होदों फेसबुकआव हाग्रामा महिलारि बिपिएफ दला मानसि बुथारग्रा दल बिपिएफआ उमुकनि फिसाज्ला उमुक गामिनि थुमुक गामिनि मानसिखौ गोदना हास'दों गुलि गावदों बिनि जोङो आंहा साखि दं बेफोरबादि होनलायनानै माखासे शहीद परियालखौ राजनितिक लाबालाबनि जुनै बिबृतियाव होनायखौ जोङो बिपिएफनि जानानै सोंख्रियो। बिथाङा गावसिनि इउपिपिएलनि भटनि थाखाय जाहाथे खुनु बर'नि आन्दलन जाजेननायनिफ्राय दासिम जेनाखि शहीद जालांदों बेफोरनि न'खरखौ इउपिपिएलआवनो जा बिपिएफआनो जा खुनु बे न'खराव राजनितिक लाबालाबनि थाखाय आबेगिक जाहोनो जुनै आरो बे बिबृतियाव बोजबनो जुनै प्रयजन गैया। बिथाङा बर' आन्दलननि बर'नि जारिमिनखौ बुजिया जानो हागौ। बे समाव बियो बिमानो हाबा जादोंना जायाखै बिमानि उदैयावनो दंना गैयामोन। घटनाफ्रा बोरै जालांदों बोरै जालाङा दिनै बे प्रमद बर'निखौ इउपिपिएलखौ देरहाथारनो जुनै जानला मोनला बर' जारिमिनखौ मिथिया गारा आन्दलना बोरै जालांदों बोरै मा जालांदों सोरनिबा न'खर थैलायनायखौ मिथिया गारा गाज्रि रोखोमै माबा होनायखौ जोङो सोंख्रियो आरो इउपिपिएल गसाइगाव जिल्ला कमिटि इउपिपिएल जन्दुवार ब्लक कमिटिखौ बिथांनि सायाव एक्सन लानो थाखाय जोङो गसाइगाव जिल्ला बिपिएफनि जानानै जोङो अनुरद खालामो। बेबादि मानसि थायोब्ला नोंथांमोनहा भटआव लाबनिफ्राय लसआ बांसिन जागोन। जारनि फले जेराव बड'लेण्ड टाइगार होननाय सासे दंमोन बिथाङा स्रि थानांबाय। बिराद गाज्रि बिबृति होग्रा बड'लेण्ड टाइगार उदालगुरि ना बबेनिमोन फेसबुक होग्रा बिथांखौ दिनै नुला। थिग बेबादिनो प्रकाश नार्जारिमोन बादि इउपिपिएलनि जानाय जायै
बिबृति होनानै इउपिपिएलखौ दोबैलांहोनायनि थाखाय इउपिपिएलनिफ्राय दिनै बिथांमोना नुला महरखौबो नुला बायराबो जाला रंगुल मोनबादि बिबृति होग्रा दिनै ओंखारला आरो दिनै बे बड'लेण्ड टाइगार बादि दिनै जोंनि गसाइगाव महकुमायावनो सासे जाम्बा जाम्बा बेसेबां गोरों इउपिपिएलआ सरकार दाखिनाब्ला गावनि आखाइखौ दानस'ना लागोन होनना बुंलायनाय जों नेगासिनो दङ 2 मासल'सै 2 मासनि उनावनो बिनि आखाइया गाव दानस'ना लानांसिगोन बेखौ जों आसा खालामो साख्रिनि खोथायाव बुंदों बियो प्रमद बर'आ साख्रि होजोब्बाय थाखा फैसा गरसेबो लाजासिनो बे परम्परागत साख्रिया ब्रिनिया मोनदों बेबाबो हाग्रामा महिलारिनि टाइमाव बेबादि अभाबखौ खालामबोआखैमोन दा दिनै कय बोसोर मास्टार गैयालाबानो खासियाबारि स्कुल बसगाव स्कुल मथामबिल स्कुल गसाइगाव साब डिभिजनाव जेसेबां स्कुल दं बे खबर लाथों बर' मिडियामानो हक एसामिस मिडियाम मास्टार गैयालाबानो कय बोसोर फरिखा होनांगौ दिनै बेखौ बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बिपिएफनि काउन्सिलनि दैदेनगिरि पजिशन अपोजिशनाव थानाय गासिबो जुथाइ नारसिनलायनायाव आसाम सरकारनिफ्राय स्पेसियेल टेट खुंनानै दिनै बे माखासेफोरखौ मास्टारनि अभाबफोरखौ सुफुंनो हादों मेरिट बोसोरसे जेरै आसामा लादों बेबादिनो बहायबो थांदों होनांगौ आरो अनेक दंबावो खिन्थु बे मावथों बेथ' सुक्तियाव दंमोन भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनाय सुक्तियाव दङ बे सुक्तिनि मथे दिनै मानो बबे सुक्तिनि बबे दफाया मावफुंजादों बेखौ बे नार्जारि जाम्बाया बुंथों कय नम्बर जारागुरि बादियाव सुक्तियाव दंमोन मामापुर गेदेरना हासार फेक्टरि होननाय माब्ला जागोन दिनै बिटिसि सुक्तिखौ अशान्ति सुक्तिमोन होनना बुंदों बे बरबका दिनै अशान्तिया सोर खालामदों पर्बजरायाव दिनै बर'खौनो होखारनाय बे शान्तिना अशान्ति प्रमद बर' जानायनिफ्राय दिनै 3-4सो शहीद जाबावनांदों जों सानो दिनैसिम बर' जातिनि थाखाय जाय सोरबा इउपिपिएल जानानै हक बिपिएफ जाना हक जिखुनु दलनि जाना हक शहीद जादोंब्ला बे शहीदनि न'खरफोरनि आबेगिक नोंनि लाबालाबनि जुनै बहाय नोङो न'खरखौ बोफानांगौनि लाब गैया बेखौ अधिकार होआखै नों मा रोखोमै भट आदाय खालामनानै देरहायो नोंनि खोथा थैनाय न'खरफोरनो जोङो कम्पेनसेसनखौ जों लुबैजोबो बेफोरखौसो जोङो हास्थायो दिनै सोरखौबा गावथारदों थुमुक गावथारदों बे बादिखौ बुङोब्ला जोंनाव सोंफै बे बरबका गसाइगाव बादियाव साब डिभिजनाव जेसेबां घटना जादों घटनानि गासिबोनि गुदियाव सोर दङ बोरै दं जों बेफोरखौ रायखाङा बेफोरखौ रायखांनानै भट आदाय खालामनायनि प्रयोजन गैया दा दिनै ओंखायनो इउपिपिएलआ बेबादि मानसिखौ दलनिफ्राय होख्लायनानै दलखौ साबोलोम्बि खालाम नङाब्ला नोंथांमोना बेबादि बुंनानै जे जोंहा भट मोनगोन मोजां मोनगोन बे नङा बे नार्जारिनि बिबुंथिजों दिनैहाय जोंनि साब डिभिजनाव बबेश्वराव साम्प्रदायिकबो जानो हागौ गावजों गाव मुगैलायनाय गिलायनाय बे मोनसे फैनो हागौ बिनि बेफोरबादि फाग्ला बिबुंथि होयोब्ला भटनि समाव बा मालाबाफोर समाव जोंहा साम्प्रदायिक अशान्ति फैयोब्ला दायनिगिरिया नैबे बनजार नार्जारिया जागोन दा बिनि जुनैनो जोङो बिपिएफ जिल्ला कमिटिया गाज्रि बिबुंथि होनाय जानायनि थाखाय जोङो बनजार दैमारिनि एगेन्सै बिनि माखासे गाज्रि बनजार नार्जारिनि एगेन्सै बिनि गाज्रि माखासे जेनाखि साम्प्रदायिक जाहां माखासे मामाफोरखौ सय परियालखौ बोनाय जोङो थानायाव जोङो एफआइआर होनाय जाबाय आरो एफआइआर होनाय बायदि जोङो प्रशासनखौ बुंदों बेफोरबादि मानसिनिफ्राय जोङो साबधान जानांगौ आरो बेखौ शान्ति सम्प्रीति दलीय भाबै जेबो जाहाथे
शांति सम्प्रीति गावबागाव आगलायनो हायो रायजोफ्राबो बयबो जिरायनो हायो खुनु जाहाथे बेवहाय बुथारलायनाय सेथारलायनाय गावलायनाय दानलायनायनि बाथ्राफ्रा फैया बेफोरखौ नोजोर होनानै प्रशासना पुलिस प्रशासना बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांनि जे बिबृति होनाय बिनि सायाव इमिडियेट एक्सन लानांगौ होननानै जोङो दिनै बिथांखौ केस होनाय जाबाय। गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय BPF हान्जाया मा बुंखो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय आरो नुखाबाय नङा होमबा थ' नोंथांमोना बिथांमोननि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरह थ' लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बाय।